नै लोगोफोर दिनैनि हाबाफारियाव बाथौ बरायनो थाखाय दिनै माने दिके जुलियाव रेलि दङ बेयाव दंफैयो आरो ना आङो नै एबसुनि रेलि दङ आरो ना बिराद गोलाव लाइन आप जानानै दङ इथिंबो नै बेयावनो दंफैयो आरो ना आङो नै फुरा थाबायगासिनो आरो ना Leap and live, leap. Leap and live, leap. Leap We want peace. We want democracy. We want democracy. Lagi mana sampai beberapa so bisim dikit Anselic Committee All Border Student Union Five beda ini pura bio sama dengan naik Batbitisya Siang Kap pukul kulanane Hadutni mangenang Gahai Menteri Narendra Modi Jari Baknaideng Kibi Presiden Hoitu Tenini Jengini Behanda Suriku Baknaigen Ada Be Baknai Jatau Habapari Sara Asamauno Gasai Men Hamjitang Jilayau Deni Jengini Be Gedan Handa Sunaiku Dagaideng ओंखायनो बे जागायनायाव खुनु मोनसे हिंसायारि जाथाय जेबो जायालासिनो दिनै जों जे खोब गोजोनै आन्दाज सुनो हाबाय आरो बिराद अनसायदों घन्टानि आगोलाव बिराद जों सान्दुं गोसामोन दिनै जोंखौ जोबोद अनसायदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जों लोगोसे जोंनि महरगिरि भाइसोरा जोबोद अनसायदों आरो बे अनसायनायखौनो मोजां मोननानै बे अनसायनायखौ होनानै नोंथांमोना आनसुरनिफ्राय फैनानै बेसेबांबा खामानि दोननानै दुं दुं हाव हाव गरम समावबो नोंथांमोना फैनानै जे नैबे जोंनि सान्थिनि थाखाय मोजांनि थाखाय जोंनो सान्थि नांगौ जोंनो सान्थिना जोंनो जौगानाय नांगौ थां आरो थांनानै थानो हो बे माखासे मोन्थोर जों बड'फानि मोन्थोर बे मोन्थोरखौ लानानै जों दिनै जि गोदान हान्जा खुंबाय बे हान्जा खुंनायाव गासिबो सुबुंफोरखौ जाहाथे दुखु जारला सहायनानै दहाय जेरै फैदोंमोन आरो दा समफिनायावबो जाहाथे बेबायदिनो गोजोनै थांनानै न'आव फैफिननो हायो बेखौ आं आर'ज गाबबाय जाहाथे लामा सामा रावबो खैदां खैफोद जायालासिनो जोङो गोजोनै सहैफिननो हायो बेखौनो आङो नोंथांमोन गासैबो आर'ज गाबनानै आर'ज गाबनानै आंनि नोंथांमोन साबायखर बावनाय जि हाबाफारि बेखौ आङो दिनै एसेयावनो फोजोबबाय Joy,